रामजों नोंसोरनि नानि मनायाव बिसोर लादोंमोन आरोखि नै बे ओमफ्रायलाय बे मनासेया सानबेसे थांगोन नोंसोरलाय बे बस्थालाय मा दं बेबो बनानो राम भगबानलै सुथिनबोसो नै थुख्रा थुख्रा बन लादों बेबायदि बैसोआव नोंसोरो सान्दुं गोसायाव साथाबो लाबाखै सामफ्रामबो बिदि बन बुथुमनांगौ नोंसोरो दिनैसो सामफ्रामबो बुथुमो खोमा गावफ्रा मालाबा मालाबा मामि मोनहा बुथुमो कारेन्ट गैया ओमफ्राय माजोंसो थायो नोंसोरलाय मबाइलखौलाय माजोंसो चार्ज होयो होमबालाय सलारजोंहाय जायगा होनो बेखौ काटसला आदसा ओमफ्राय नोंसिना लामाया माबायदि हाग्राबारि गोजा ओमफ्राय दा नोंसोर बेयाव बोरै थांगोन दा बेयाव दै बारनांगौ गारि थाङा थाङो माथो आं दानि फैबाय लामाया मायदिनिफ्राय नोंसोर दैलाङाव मायदि थायो साफुरि गामि बबे साफुरि दं न'खरबेसे दं ओरैजोंहाय न'खरथाम बे दैखौ बारबावनांगौ ओमफ्राय दैलाङाव मायदि थायो नोंसोरलाय दैलाङाव फैनो हायाना ओजोंसो थायो नोंसोर बबाव थायो दैलाङाव जों इयावनो थायो आरो इयावनो थायो बाजारखौ खालामखाजोबो ओमफ्राय बिदिनो थायो आरो ओमफ्राय दा नोंसोर बबाव थांनो नागिरदों बन लायनो दैलाङाव माबायदि जायो थानो दैयाथ' थाङाखै बारु देग्लाय थाङाखै ओमफ्राय लामाया माथो नोंसिना माबायानो गैया बोरै थांलाय फैलाय खालामो नोंसोरो बिदिनो जाना दं रावबो गैयाना मानसि थाबायनो आदसा ओमफ्राय दा बेयाव न'खरबेसे दंबायो नोंसिनाव न'खरबा आदसा आपनार घर कत एके वाह আপোনালোকে ৰাতিত মানে ভয় নকৰে না কাৰেণ্টটো নাই চাগে কাৰেণ্ট নাই মোবাইলটো কেনেকুৱা চলায় আপোনালোকে বেটাৰী চলায় আচ্ছা তেতিয়াহ'লে কষ্টটো পোৱা নাই চাগে ন কষ্ট হয় তেতিয়াহ'লে কি ইয়াৰ পৰা গুচি যাবলৈ মন যায় না নাযায় আপোনালোকে তেতিয়াহ'লে কেলে যোৱা নাই পোৱা নাই এতিয়া আপোনালোকৰ এক্টৰ আছে নাই ক'ত থাকে এক্টৰবিলাকে পাহাৰ উঠিছে আচ্ছা তেতিয়াহ'লে ৰাতিত ভয় নকৰে না আচ্ছা এনেকুৱা থাকে সেইটো কাৰণে ভয় ভাৱটো ইমানখিনি নাথাকে নহয় জানো এতিয়া মানে ল'ৰা ছোৱালীবিলাক স্কুল যদি যায় তেতিয়া কৰি থাঙে বজাৰ ওচৰত আচ্ছা এতিয়া কি মই ঘৰত গ'লে মানুহ লগ পাম না বেলেগ বেলেগ বৰ না ओमफ्राय नोंसोर बिदि सानफ्रामबो बन नागिरनांगौ ओमफ्राय नोंसोरो जेनेबा बे जायगाखौ गारनानै थांनो गोसो जागोन जाया जायो जानानैलाय मा खालामनो दा खामायग्रा रावबो गैया हारसिं खामायनाय फैसाया थोआना जों दा बायनानै जानाय नालाय आदसा ओइ सासे बन नागिरबाय दं ओरै फैलाय मा नागिरदों नोङो बनखौ बिदि नागिरबा मोनो हाब सिखा लानानै आंथ' नोंसोर गिबायसोलै ओरै राउन्ड माने हाग्रा लामा गैया आं माने सोङो ओरैजाय दैया खाथियावनो लामाबो गैया माबो गैया नोंसोरो बोरै थायो फालाय नोंसोरो बे जायगायाव गिगोना गिया नोंसोरो होद आंखौ दाननालै सिखा लानानै गियोना गिया नोंसोर हराव गिमारा मोसा ओंखाराना लामाफ्रा ओमफ्राय माथो नोंसिना हाग्रा बंग्रा बोरैजाय थांलाय फैलाय खालामसो हाथायखौ बजायो नोंसोरो मा थाखुमाबाय थाखो हा सोरनिबा हाथाय बेसे गोजान रब्रा दसे थाथ' मा बन खनायखौलाय मा मुखुब होमबा नोंसिना बन लायग्राबो गैया अबाव थाङो बन लायग्रायालाय नोंना अबावमोन जेनेबा जोनोम जायगाया दैगलगरा बेसे गोजान बेनिफ्राय आदसा गोजानथार जायोना नोंसोर ओमफ्राय बे जायगायाव गारना थांनो गोसो जागोन जाया बैसोरबो बन होनो गथ'फ्राबो एसेल' थाङा बिसोरो गारबाय आदसा नै बिसोर माने मा जाहैबाय बिसोरनि माखासे लाइफ स्टाइला एसे बेलेग नुदोंना दायो ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै दायो माने बन खननो फैबाय बिसोरो खस्थ' जादोंना एसे बन नागिरनायाव दैलांफ्राव माबायदि संजायो ओमफ्राय बन बुथुमनानै ना आदसा आङो दायो मा जाबाय मिथिबायना आङो फैदोंमोन नैबे काटसला होननाय गामियाव बे जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माने दायो बरदलनियाव गोलैयो नामाथाय बरदलनि पन्सायत ब्लकआवहाय बिथांमोना माने आङो फैदोंमोन लामाखौ ओरैबायदि सोङै आङो फैबाय सोङै फैनानै मा जाहैबाय लामायाबो गैया ओमफ्राय ओरैजाय मोनसे बिराद गोजाननिफ्राय आरो हाग्रा गोजा माने हाग्रा गोजा मा जाहैबाय बिराद हाग्रा आं ओमफ्राय बिराद गिनायसो मोनदों आरो बिथांमोना माबोरै जाय थायो होनदों
माने दा माने हौवाफ्राथ' न'आव थायानो ओमफ्राय आरो माने कारेन्टबो गैया जाहैबाय बिथांमोना माने दायो जाखांबाय लोंखांबाय दा माने अमाबो दंनो मा दंनो बनखौसो नागिरनानै मुखुब दायो नै बन नागिरनो आरो ओमफ्राय आं दायो ओरै फारसे थांबावनोसै ओरैजाय न' दंनो न'खौबो आङो माबायदि स्टाइलाव थायो आं बारलांनो हागोन हाया ओजोंहाय आङो न'आव थानानै जुदि सोर दङ सोर गैखौ लोगो मोना बेखौ आं रायलायनो जायखिया थांनाय नङा होमबा नोंथांमोना नैबे दिनैनि नैबे आंनि गोदान भिडिअआवहाय आङो बयखौबो जोबजासे नायलांनो थाखाय आं खावलायबाय आरो बेयो बबे जायगायावहाय आरो आंनि न'निफ्राय बेसे गोजान जायो आरो मा डिस्ट्रिक्टनि आरो मा जिल्लानि बेयो नङा होमबा आं बेखौहाय नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि आङो दिन्थिलांबाय थासिगोन आरोखि नोंथांमोना आंजोंहाय नैबे भिडिअआवहाय जोबजासे नायलांनो थाखाय बा नायफालांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय ओरै माने सारि राउन्ड माने सोब गासिबो हाग्रा गोजा आरोखि दै ओरैयावबो न' दंमोन बेनि न'नि मानसिफ्राबो माने थांबाय अबा खारलांबाय ओमफ्राय ओरैथ' नै बेनो जाखाबाय दैया बेयावफोरबो निस्सय मोनसे समावहाय न'फोर दंबायबायमोन खोमा অ' ইয়াতে আহিছে মানে এতিয়াতো ঘৰত মানে কোনেও নাই আৰু নাই এতিয়া যে আপোনালোকে যে ইয়াত যে কিমানমান বছৰ হ'ল আপোনালোকে ইয়াত বসবাস কৰা ইয়াত বছৰ এতিয়া আপোনাৰ মতে সেইটো গাঁৱত এতিয়া মানে কিমানমান ঘৰ আছিলে সেইটো গাঁৱত তেতিয়া আপোনাৰ ধৰক যে টোটেল ঘৰটো ইয়াত মানে 36 এনেকুৱা কি মানুহ আছিলে এইখিনি সব ইয়াত বড়ো মানুহ বিহাৰী বড়ো মানুহ বেছি আছিল এতিয়া সিহঁতে ক'ত গুচি গ'ল সব এতিয়া কমলপুৰ কলিতা গাঁও সেই আপোনাৰ শংকৰপুৰ কয় এনেকা ওলাই গ'ল সব আচ্ছা এনে সিহঁতে মানে সেইটো ঠাইটো মানে এৰি যাবলগীয়া হ'ল কি কাৰণত এই নদীৰ কাৰণে ন আচ্ছা আচ্ছা ইয়াতে আপুনি পাকা কুঁৱা চাব নহয় ঘৰ চৰ সব ভাঙি লৈ গ'ল ন অলপ আগত গৈ তাতো আপুনি ভিডিঅ' কৰিব পাৰিব কুঁৱা চুৱা সব সিহঁতৰে এইবিলাক বাঢ়ি চব আচ্ছা এতিয়া মানে সেইটো পানী মানে কিমানমান চনত আহিছে তেনেকুৱা এতিয়া পানী এতিয়া ধৰক বৰ্তমান এতিয়া আপোনাৰ 2016 পৰা বেছি দিগদাৰি কৰিছে 2016 পৰা আচ্ছা 2016 পৰা বেছি আমনি কৰিছে পানী এতিয়াতো সিহঁতৰতো মানে কোনো ৰাস্তা নাই সিহঁতে মানে সময়ত কেনেকুৱা আপ ডাউন কৰে আপ ডাউন এনেকাই পানী হ'লে আৰু সিফালে থাকিব এসপ্তাহ মানে ধৰক যে আহিব নোৱাৰে এনেকুৱা থাকে যদি মানে এক সপ্তাহ যদি পানী হৈ যায় সেইটো খোৱা বোৱা কেনেকুৱা কৰে খোৱা বোৱা এতিয়া সিহঁতে যি ষ্টক কৰিছে সেইটোৱে খাব লাগিব নহ'লে এনে থাকিব লাগিব नोंसोरो जेला माने दैयाथ' मालाबाथ' देरबाथ' सप्तासे गाहाम देरो खोमा ना दैया जायोना थायाना सानबेसे थायो ओरैनो जेनेबा साननै थाबा नोंसोरो जेनेबा थांलाय फैलायथ' जेबोथ' खालामनो हाया ओरैजाय ना होमबा नोंसोरो जानाय लोंनायाव मालाबा प्रब्लेमफोर जादों ना दै लायबाथाय आरो ना दै रानबाथाय होमबाथ' नोंसोरथ' मोनसे समाव दैफोरखौ गिना गियामोन नोंसोर दैनि माबाफ्रा माबायदि जायो जेला दै देरबोयो दै देरबा माबायदि जायो दैनि माबाफ्रा दोहौफ्रा दौ जायो ना आयौ ओरैजाय आं बायदेवनाव सोंसै र' बायदेव আপোনালোকে যে মানে কষ্টটো পাইছে না পোৱা নাই ইয়াত থাকি পোৱা নাই ন আপোনালোকে যদি পানী হয় ইয়াত মানে কেইদিনমান পানী হয় যদি পানী ডাঙৰ হৈ যায় পানীটো হোৱাটো বাৰিষাটো গোটেইটো হৈয়ে থাকে মানে ধৰক কাহানবা বাঢ়ি যায় কাহানবা শুকাই যায় এতিয়া মানে কেতিয়াবা যদি পানী হৈ যায় এফালে যাবতো পাৰি না নোৱাৰে তেতিয়া কেনেকুৱা থাকে এনেকুৱা থাকো সবজি বজাৰ কৰি লওঁ আগতীয়াকৈ ঘৰতে থাকে ন তেতিয়া ল'ৰা ছোৱালী চব তাতে এতিয়াতো মানে কাৰেণ্টো নাই আপোনালোকৰ ৰাতি যদি পানী বাঢ়ি যায় তেতিয়া কেনেকুৱা অৱস্থা থাকে আপোনালোকে মনটো কেনেকুৱা লাগে তেতিয়া সেইটো সময়ত ভয় লাগে ন তেতিয়াতো মানে সদায় কেনেকুৱা লাগে আপোনালোকৰ মানে পানী আৱাজটো শুনি থাকে ন ৰাতি শুনে তেতিয়া মানে মনত কেনেকুৱা ভাৱ আহে চব চাংঘৰ ন তেতিয়া কেতিয়াবা আপোনালোকে ভাবে না সেইটো ঠাই আমি মানে এৰি ক'ৰবাত গুচি যাম বুলি এতিয়া আপোনালোকৰ ল'ৰা ছোৱালী কিমান তিনিটা কিমান ডাঙৰ হ'ল এতিয়া 9 বছৰ আচ্ছা আচ্ছা আপোনাৰ মেইন ঘৰ ক'ত আছিলে কমলপুৰ তেতিয়ালৈ কমলপুৰতো এনেকুৱাতো পানী নহয় চাগে নহয় নুবাই না नोंथांमोना खोनाबाय जानांगौ नङा होमबा बिथां ইয়াতো ঘৰ আছিলে কিছুমান মানুহ লৈ গ'ল ঘৰ চৰ ভাঙি নদীয়ে লৈ গ'ল অকমান সেই তাত গ'লে এতিয়া পাকা খুটি চুটি কুঁৱা চুঁৱা চব পাব এতিয়া মানে আপোনাৰ তাত আপোনালোকে মানে ঘৰ আপোনাৰ ঘৰলৈকে পানীটো পায় না নাপায় আমাৰ ঘৰ গোটেই বাৰিষাতো আমালোকে 2 দিন 3 দিন ঘৰতে থাকিব নোৱাৰো
গোহালি চোহালি পাকঘৰ ডাঙৰ ঘৰটো গোটেই পানী হৈ যায় এতিয়া মানে চবে যে আপোনাক এৰি এৰি চব গুচি গ'ল আপুনি কেতিয়াবা মনত কিবা এটা ভাবে না চব গুচি গ'ল মনত ভাবিছিলো ভাবি অলপ মাটি লৈছো আমি কমলপুৰ চাইডত আচ্ছা এতিয়া অৰুণোদয় হেৰি কি কয় ঘৰ হেৰি মানে হেৰি কৰিছে আৰু জিৰ' টেক কৰিছে বাই চান্স যদি ঘৰ আহে তো তাত বনাব লাগিব মাটি আধা বিঘা লৈছো আৰু গৰু চৰু বেছি কি কৰিম আৰু ইয়াতো চব মানুহ গুচি গ'ল নিজে ভাল নালাগে বাৰিষা চিজনত গোটেই পানীয়ে গোটেই এনেকা পানী বাগৰি একদম এইটো দেখিছে ন চব পানী বাগৰাহে এইটো এনেকা চব গৈছে এইটো গাঁত খান্দি খান্দি এইবিলাক পানী এনেকাই বাগৰিব গোটেই পানী বাগৰিব এনেকা এইটো কাৰণে কিবা বাৰিষা সময়ত কোনোবা MLA মিনিষ্টাৰ বা কোনোবা গভৰ্ণমেণ্ট চাব আহে ন আহে এই আমাৰ কি কয় ধেমাজি কি পেগু কয় যে নজ পেগু দুবাৰ আহিলে একবাৰ আহি ক'লে বোলে মাথাউৰি দিম নাই এইটোও হোৱা নাই তাৰপিছত ইয়াত মিটিং এটা ডাঙৰ দিছিলে বিজেপি চৰকাৰৰ তেতিয়াও আহিছিলে এতিয়া কি কৰি আছে আৰু মুঠতে হ'লে হ'বগে আৰু নহয় জানো যেতিয়া মানে আপোনালোক ইয়াত যদি পানী এনেকুৱা যদি প্ৰটেকশ্যন হয় তেতিয়াতো পুৰা ভাল হ'ব লাগে ভাল হ'ব মানে সুবিধা হ'ব আৰু ৰাইজক সুবিধা হ'ব চাক নাই এবাৰ ধান খেতিও নাই এইবিলাক চব ধান খেতি হৈ আছিল ইয়াত ন যোৱা বছৰ ইয়াত ইমান ধুনীয়া খেতি এবছৰ আগতীয়াকৈ পানী আহি গোটেই মাৰি দিলে এইটো গোটেই সেই তাৰলৈকে দেখিছে আমাৰ সেইটোৱে ঘৰ আমাৰ এই ঘৰটো দেখিছে সেইফালে ঘৰটো সেইটো চাক গোটেই পানী এনেকা বাগৰি এইফালেও পানী বাগৰি এইবিলাক মাটি এতিয়া কেনেকুৱা পৰ্যায়ত আছে এতিয়া পৰ্যায়ত মানে এইটোতো চব ধৰিব গ'লে এইটো মানে ফৰেষ্ট ভিলেজৰে মাটি আচ্ছা মানে হ'লেও মানে ৰাইজে এতিয়া মানে কৰি আছে ৰাইজৰ দখলত আছে কিন্তু আমাৰ লগতে যোনটো বহিছে সেইটো মানে আপোনাৰ একচনীয়া नैबेयावहाय दायो सानै बिनानाव लोगो मोनबाय बिसोरजों एसे मोजां रायलायनि बिनानावमोनहा मना लानानै मा नागिरदों बेनिफ्राय सासेया एखिजानिया सासेया बै सासेया लाजिदों इयो मानो लाजिखो नोंसोर मा नागिरदों देलाय बुंलाय मना लानानै बनखौलाय मानो नांगौ अर सुनो माबायदि अर सुयो नोंसोरलाय मानो नांगौ माबायदि अर सुयो ओंखाम ओंख्रि संनो नोङो बेसेबां क्लासाव फरायनाय 5आव अबे स्कुलाव थाङो बालिगाव ओमफ्राय दिनलाय माथो थांदिया दिनैथ' बन्द नङा होमबा बेनिफ्राय नोंसोरो बेयाव माबायदि जायो दैलाङावहाय मिथिया नों मिथिया दै देरा ओजोंसो थायो गगामुगसो थायो गगामुग मा गामियाव माजोरबारि आच्छा ओमफ्राय दा नोङो बेयावहाय बै बनखौलाय मानो नांगौ नोंसोरलाय बिदि समाव नोंसोर बनखौ नागिराना ना सोरबा नागिर खिन्थिदों सोर नागिर खिन्थानाय सोर नागिर खिन्थिनाय बनखौ मामामोन थेट बन नागिरना ना नोंसोरो लेखा फरायनांगौना होमबा नोङो दैलाङाव इयाव थाया बेनिफ्राय नोङो बेसेबां समनिफ्राय बेयाव थांनाय जेनेबा मामामोननावहाय गोबावथार जाबाय उन्दैयावनो थांदों ओमफ्राय दायो माला थांफिनगोन समफोर ओमफ्राय नों बेयाव फैनायाव माबोरै फैयो माथो नोंसिना लामायानो गैया ओरैजोंहाय अब्लाथ' लामायानो गैया दुब्लि बारिजों बारस'नांगौ गियाना नोंसोरो हराव थानो गिया माथो ओरैबो हाग्रा गोजा गिया फैलाय मा लादों नोंसोर माबायदि बन बुथुम नायनो आङो बोरै सासेया बहा खारलांखो मानो खारलांखो इलाय लाजिदोंनो ओमफ्राय नोङो मा मिडियामाव फरायदों नोङो मिडियामा हारसा आच्छा बबे बालिगावसो थायो मानो माथो ओमफ्राय नोंसिना दैलाङाव नों मालाबा फैफेरदोंना न'आव फैफेराखै दैलाङाव नों फैखाया मानो गिनानै हाब बिसोरो नै थिखोनायलाय बेसेबां गिलिर बेखौ थिखोनो हायो नोंसोरो रेजेंसो बहा रेजेंसो लायबावलाय हाब हैद इदि थिखोनाङाना नोंसोरो नै रामदो नोंसोर नै मनायाव बिसोर लादोंमोन आरोखि नै बे ओमफ्रायलाय बे मनासेया सानबेसे थांगोन नोंसिनलाय बे बस्थालाय मा दं बेबो बनानो राम भगबानलाय सुथिनबोसो नै थुख्रा बन लादों बेबायदि बैसोआव नोंसोरो सान्दुं गोसायाव साथाबो लाबाखै सामफ्रामबो बिदि बन बुथुमनांगौ नोंसोरो दिनैसो सामफ्रामबो बुथुमो खोमा गावफ्रा मालाबा मामिमोनहा बुथुमो होमबा नोंसिनाव मा गेसजों सङा ओमफ्राय हराव कारेन्ट फैना फैया कारेन्ट गैया ओमफ्राय माजोंसो थायो नोंसोरलाय मबाइलखौलाय माजोंसो चार्ज होयो होमबालाय नै बे सासे बिनानावजों रायलायबाय बिनानावा बुंदों माने एबार क्लास 5आव होनदों नामा नानिया क्लास 5आव ओमफ्राय मा जाहैबाय बियो बेयाव थायानो बिमायमोननाव थायो बिथांमोननि माखासे जारिमिनफोरखौ नुयोब्ला एसे दुखु नाङो आरोना दायो बेबायदि समावहाय बिथांमोना माने लेबार मावनाय बायदि हाजिरा मावनाय बायदि माने बन बुथुमदों जाहैबाय
सासेया लाजिनानै एखे खारलांबाय आंजों माने केमेरायाव थाफादिया खिन्थु सोरखौबा बा सोरबा इदि केमेरायाव फैनानै रायलायनोबो लाजियो नङा होमबा आं बेखायनो खावलायबाय आरोखि ना बबे जायगाफ्राव माबायदि दङ आङो माने आंबो बै समावहाय नैबे गामियावहायनो फैनानै मोनसे समावहाय इयाव आङो माने फैयोमोन आरो मानो होनबा बेयाव ग्रोम ग्रोम रायजो दंमोन नालाय गामि दंमोन नालाय ओमफ्राय दा माने नुबाय दिनैनि नैबे बेलायावहाय मोनफ्रोमबो न'खरानो गैला खारलांजोब्बाय खारनानै बबावबा थाहैजोब्बाय ओमफ्राय दा बिथांमोननि माखासे हालोदफ्रा बिराद गाज्रि आरोखि ओंखायनो दायो आं नैबेखौ ओरैजाय बारनानै थांबावनि बेयाव गामि दङ आरो ना न'खर दंबाय न'खरथामना न'खरब्रै न'खरबा दं होनदों खोमा बिथांमोना मानसि दंना गैया दाथ' मानसिफ्राथ' बेयाव फैखाबाय न'खरथामनिया साथामा ओमफ्राय दाथ' मानसि लोगो मोनगोन ना मोनला बेखौथ' आं मिथिला जायखिया आं थेवब्लाबो थांग्रोनोसै नङा बायना लादो नै ओरैबायदि हाग्रा बारि गोजाखा माने इयाव न' होननायखौनो नुनानै मोना आरोखि नोंथांमोना ना लोगोखौ लायफिनसै अबा थाखुमाबाय बियो लाजिनानै ना फैबाय थादै